आयु माइया एथ' बिदि खालामनो हाथारलायबाय होनबा बेफोरबायदि मानसिया थायैयाबो मोजांसोहाय रागा जोंबा आंनाबो बोरैबा बोरैबिसो बुंफ्लांलायलाङो जारलासो जागोन आयो बेजोंबो हाथरखिया बेखौ लांनायावबो बिनिनो आखाइ दङनो दा औलै बोरैबा मानसियानो एकदम गाज्रिथार मानोथो बिदि जालांखो होनबा बुजिमोनलाय गावनि फिसालानि खुसिखौनो बेफोरबायदि मेगन सानायसै बेलाय मालाय आबौ मेहेरा जायजों थानो खुसि बेजोंनो गोजोनै थानो होना माथो जानला मानला खालामलाबायनाय बेलाय जानोबो थाया आयै बेखायनो रागासो जोङो आङो बाराखौबा जेखि दाजाजासो सानलायलाङो नाथाय हनै मेहेरा थेवबो बिमाखौ जि अनबावो गोसोआ जे मोजां ना बे पापि हिनजावनि फिसालाबाबो जोंहा आबौ मेहेरादि बिमा बायदि जायासै खमसे खम गोजोननाय मोनबाय गोसोआव आयै नङाबादि मा जागौमोन जोंहा मेहेरा बेफोरबायदि बिमानि सायाव जुदि थाबाय थानांगौबा खर' मेलेम साननाय हनाय गासैबो जाना होजोबगोन बे पापि हिनजावा गावबोथ' मिलायनानै थानो रोङा हाय आयै बेनोथ' आलाय बेयावलाय सोरनिथो गोरोन्थि गावनिसो ओमफ्राय नै बिहामजो आयै नोंबो बेसेबां रागा जोंनानै थाबाय थाबावनो आबै लिसाखौ नोंबो निमाहा होदो बिहामजो दाथ' खाफालाव जे लिरनाय दङ बेनोथ' जाखायोना मानसिनि जिउआवलाय आरोथ' गोरोन्थियालाय सोरजों जाया बिहामजो बेफोरबायदि बैसोआवलाय आरो माब्लाबा नङा माब्लाबा गोरोन्थियाथ' जाखायो नोंसोर मा सानो बेनो जाथोंसै आयै जों साननायजोंल' मा जानो नोंसोर बिमा नोंबोथ' गनायथि होनांगोन ना आंनि लिसा मामिखौ बेफोरबायदि मालाबाबो जागोन होनना सानाखैमोन दे आयै दा ओमफ्राय बियो हजोंहाय खुसियैथ' थानो हागोन ना जोंहा मिजिं आबौआलाय मोजाङानो होनदों दे बांद्राय सिन्था खालामनांला बिहामजो गाव मोजाङै मोजां गोजोन संसारल' जालांनो हाथोंसै आरोथ' नै नों रागा जोंबाय थादों फिसाजोखौ गोदो आबा सोरांजों आरो नोंजों जे खालामदों गोरोन्थि बेफोरखौलाय गोसोआव दङना बिहामजो गोसोआव दङ आयै बेखायनोथ' आं बिदि दाजाथों सानदोंमोन बिदिनोथ' जायो आरो जाफ्लाङोसो ना दे निमाहा होदो बिहामजो माथोबाव गावनिनो फिसा आंनि आबै सोनाखौ हाबा जानानै माबोरै नुखो मेगना नायनोसो लुबैगारबाय आंनाबो थाथ' बिहामजो दुखु मोनोलै आयै नुवाबो खोनायाबो दाबा माबोरै दङ बेबायदि डाइरेक्ट थांनाय बिखुनजोफ्राबा माबायदि बेबहार खालामो आरोथ' खेबसेल' थांनायजों मा मोनथिबोगोन देनाय गावबा आरो मा सहायनांगौ गावसो मिथिगोन फारसेथिं आरो खामानिफोरखौबो बांद्राय रोंजोबामोन आंबोथ' आरो अननानैनो बेसेबां आलो आलो फेदेरबोबायना मोनसेबो खामानिखौनो मावहोलायामोन आं मामि मोजांल' जाथों होननानै सानबाय दा आरो बिदिसो जाबाय नोंबो नै माथो आसोला लामायाव नेना दंबावोसो आबा सना नों ओमफ्राय आंखौ नेबाय थादों बेबायदि रागा जोंनो हामा नङाना बाबा ओमफ्रायथ' नै नों बेदर जानो होननाया अमा जानो होननाया लाबोबाय दा आङो दे दा मोनायाव बरिया हांना होगोन आं मिथिबाय सावनानै होगोन नोंखौनो थगायबायना आंनि आबा सनाखौनो खनसेल'सो बावदोंना आबा निमाहा होदो दे हामा नङाना मानिबायलै दे थ'दो न' सिङाव थांसै सोरबा आलासि सोरथो फैलायखो आबा ओमफ्राय नोंलाय आलासिखौ नुवाखै होनबा आबा सोरबा गावनि लोगो फैदों खोमा दे आबा दे होमबालाय थ'दो आं दा सोंगोन दे सोर फैदों बियो दे थ'दो न' सिङाव मा बुंखो बेलाय आबा बेफोर मा आदा बेफोर मा सानसोरां नोंनि खुगानिफ्रायबो खोनासंनो आबा देनाय बुंनाय सनाया जेखौ बुंदों आयै बेनो नंगौ मा बुंखो नों आबा सानसोरां ओमफ्रायथ' आं बिनिफ्राय थांफिनखाला आरो थांलानोलै आयै मा बुंखो आबा आया बेफोर माबोरै जानो मोनखो बाजै गोदान मोनबाय आरो सासे बिहामजो फैबावबाय आरो सासे फैबावलायबाय नोंजोंथ' उनावसो रायलायगोन आं आबा बिहामजो हा बाथ्रायाथ' जुदासो जाबाय माथो आफा माबोरै बिदि जानो मोनखो आं जेबोखौनो मिन्थियाखै दानालाय माथो खालामबावनो बिहामजो हनै फैखाथारबाय नै जायखियानो जाया मानो नोङो दे थांफिनदो बेखौथ' आरो नोंथ' लोगोसो बुंदोंमोन ना आबा आरो माथो नोंबो नानि लोगो जाफ्ला बेफोरबायदि नों फैबावबायसो बिदि डाइरेक्ट फैब्लानो जागोन नामा नै मेहेर आलदा खोथामोन दाथ' नोंनाथ' जाद्रायासैहाय बिदि नै आबै दाथ' जोंबो मोजाङै मिन्थिया नोंनि न'खरावबो रायलायाखै आंहा न'खराव रावबो गैखाया बेखायनो जि दङ दा आंनोसै आयै बेखायनो
रिलेसनखौबो गनायनानै लादो आयै ओमफ्राय आबौ नों माने नोंसोर सानैजों फसायलायखायो औ आबै नेटा आं बुंखादोंमोन ना जोंना सोरबा आलासि फैदों होनबाबो मानियाखैमोन जाया बिदि आबा सानस्रां खोथा गैया बाथ्रा गैया बिदि डाइरेक्टनो जानाय नङा आबा दाबो समानो एख' जायाखै दानो आं बिदि गनायनो हानाय नङाहाय मेहेरनाबो मजबुरियावसो बेफोरबायदिमोन ओमफ्राय दाथ' नोंसोरथ' ओमफ्राय सिगाङाव माथो खोन्थायाखैमोन जोंनो आफाजों खोन्थागौमोन नाथाय बेफोरबायदि फैखाबाय सरि खिन्थानो सानदोंमोन आङो खिन्थानो सानदोंमोन दोनहैफिनाबा थां आदा बा मालाबानो बाजि लाबोबायानो ओमफ्रायो ओइ मा सिरि सिरिब्रा दिनै जेखियानो जाया आदा कंग्राचुलेसन्सलै बेथ' खुसिनिसो बाथ्राना अनिलै आबै बाजि मोनलायबाय आंहा औ आबौ कंग्राचुलेसन्सलै बाजि थेंक इउ दे रावबो वेलकाम खालामाबाबो आं दंना जेबो टेनसन लानाङा मोनथिबाय थ' मोजांसो जाबावबायलै बैसागु बोथोराव ग्रोब फैबायना बाजि नोङो नंगौ ना नङाबालाय माथो दिनै बा ओमफ्राय बिदा आंनो खोन्थानांगौमोनब्रा नोङो बिदि जायो नालाय सोरबा सिरि सिरिनो हाथरखि नैलै बाजि गोदान मोनलायबाय जोंहा बा बिदा गुड निउसबो ओमफ्राय एकदम शक निउसबोलै बेफोरबायदि सानाखैमोन ना माने ओमफ्राय दाथ' मोनथिबायना मेहेर ओमफ्राय बिराद खुसिबो आङो फुल हेपि माने आङो नाथाय हरखाबै माब्रै बिदि मा जाना जोबखो गथ'फोरानोथ' जाय फारा फारि लाबोनायावल' दंथारसै माथो मोनथिला आयै मा जाबावगोनहाय बिदिजों आंनाबो फिसाजोआ बिरलांबाय दाहो सानसोराङाबो बिहामजो लाबोबावबाय खुसि जादोब्रा मा रावबो खुसि गैया नामा आंथ' हले बिदानि खुसियाव खुसिखालै आं जेब्लायबो सापर्ट होगोनलै आदा मोनथिबाय जारलासो मोनगारगारबायहां मेहेरजों एसे रायलायलांखानि आङो र' आइदै नोंसो बिदि गथ' ओमफ्राय बेबायदि खालामो मा खालामजादों बे गथ' आन्टि इउ अके ना अकेसो होनबावदे नोङो ओइ गथ' नों आंखौ नुखानानैसो बिदि खालामखादोंना नोङो आरे नों सोर आंथ' नोंखौ नुवाखैमोन नोंसो आंखौ बिब्दि खालामदोंना नाय एबार आंखौ ओइ गथ' नोंखौ आरो नोंनि बलखौथ' आन्टि नों मा खालामनो नागिरदों हैद साला आंनि बला आंखौ फोनांजा नोङो गाब नों गथ' दानागा आंनि बलखौ गाहरबाय दासा गाबनाङा हामा बिदि दे नोंनि आफानाव बिफिनबानो जाबाय बाद दे बे मोनसेनि थाखाय गाबो नोंसो बिदि आंखौ सिनायाखैना नोंसो आंखौ सिनायाखैदां टिक्लाक्ला गथ'आनोसो आंनि न'आव फैना सोरखौ नांगौ नोंनो आंनो सोरखौ नांगौ नाङा जायखिजाया नोंनि आफाखौ लिंना लायथां नोंनि नोम्फाखौ लिंनो माथो आङो गोख्रै थांनानै लिंहैथां आफाखौ लोगो हमनोबा आंनाव पारमिसन लाग्रोनांगौ वाट नोंलाय सोर आंनि आफाखौ मानो नांगौ नोंलाय नोंखौथ' जोंनावबो थाङो आङो बांद्राय फांगा दाला गथ' मिन्थिबाय दे थांद' जल्दि लिंहैथां आंनाव बारा टाइम गैया आंनावबो टाइम गैया दे होमबालाय आं थांनोसै आरे नों आंनि लामाखौ हेगार बुंखाबायना आं नोंखौ थाङो होननानै नोंसो बिदि आंनि लामायाव हेंथा नोंखौ मोस्रोम सिफ्लेनाय बायदि सिफ्लेगोन आङो मिन्थिबाय मा खालामनाय जादों बे गथ' नों आंखौ सिनायखायोसो बेफोरबायदि खालामबाय गथ'नो नों गथ'जों दे बिदि एदाव जाबाय थायालां नै आंजों बाराखौबा आइदै गथ'नि आंखौ अनाहिसो होबावदों थां नों बिनिफ्राय गथ'आ माथो ओइ फाफ्लि गथ' आंनि आखाइखौ अख्लाबलांबाय माथो बे गथ'आ गासै गासै बियो माबायदि गथ'लै बेलाय आयु सेथानि गथ'सो नामासै थै लोंग्रानो आइदै जानाय नंलालै आं न'आवनो थांग्रोनांसिगोन आयु उनाव फनाव रायलायबाय थानोसै दे आङो दा बेफोरबायदिजों बोरै जाबावनांगौ सोरां आंथ' ओमफ्राय मा मोनथिबावगौ दिनै माथो बिहामजोफोरालाय जोंना बे फैलाय जमा जाफैजोबथारबाय जाय फारा फारि फैजोबथारबाय ओमफ्रायो दाथ' बेयाव आंनिथ' दाय गैयाना आरो मालाय गावसोरसो गोसो थोलायदों गावसोरसो बिदि फैदों दा बेनोथ' मानो फैबावनांगौ जाखो आरो सासेबाव हाय रे खाफाल आरो सासे खारसन फैबावबाय बिहामजोफोरानो थाब फैजोबलाय लांथारबाय माबा हाबाया आरो हनै मेहेरनानो नांथानानै दङ मा जाबावनांगौ जाखो बिदिजों देलै जुदि बाराखौबो आबा सानैखौबो लाखिखानोसै ने ओमफ्रायथ' बैसागु बोथोरबा सानैनिखौबो खेबसेनो जमा होखानोसै आरोलै जानाय नंथारा दा हनै सनानि फेमिलि न'खर रावखौबो जेबोखौनो मिन्थिया
बेबायदि लाखिलाबायजायो नामा सोरबा हाबा सानना बिदि दं होननानै आं मिन्थियानोमोन जे दानि गथ'ना जुरि माथो होनबावनो आरो अब्लाबोथ' ना माथो बेलाय गैया गैयाल' बुङोमोनलाय दा बबेनिफ्राय उजिनायखो बिहामजोआ जमा थाफैजोबथारबायलै सोरा लाखिखानायानो मोजां जासिगोन खोमालै जुरि बेखौबो बेनोसै जेबो टेनसन गैलाना आंथ' ओमफ्राय बिदि गोसोथ' गैथारामोन ना थाङै थुङै आबा सानस्रिनायाबो बिदिसो जाहैबावबाय जेबो नंलालै जुरि मोनथिबाय दुखु दाजासै फारसेथिं इलिसा फारसेथिं मेहेर आरो दा हनै फैलायबाय सासेबाव दाथ' माथो खालामबावनांगौ जाखो दिनै फैखाथारनायखौ दाथ' लाखियाबाबो थिनहरफिनबाबोथ' एसे उसुबिदा जाया होमबा ओइ जानाय जायो उसुबिदा आं बेफोरखौ जेबो मिन्थिया दे मा जाजोबनो हमखो होमबा बिसोर गथ'फोरानोथ' हाबायानो हाबा माथो सोरां सोर सासेनिखौ जाग्रोबावनांगौ जाखो आयु एथ' डेन्जारेस जालांबाय होमबा जरिफोरखौबो खेबसेनो बानायहरखाजोबथारबायदां हाबायावनो दिन थांबाय थासिगोन माथो जोंहा सोरां जियानो जा नों मा सानो बेखौथ' आं मोनथिलालै नाथाय आं बोरैबाबा खुसिसो नांदोंलै बिहामजो गोदान सानै लोगोसेथ' आरो जावैसो गोदान इस माखौबा जोंहा फिसालाया बिदि बिहामजो खारसनफैलायनाय जाबाय आरो हाबा सानसोरांदों बेफोरबायदि मानो जाखो मानो आबा सना बिहामजो गोदान मोननायावनो खुसिसो जानांगौ बेहा माबा दुखु नों सिरिथा जेबो मिन्थिया नोङो आदाया बाजि लाबोबाय औथ' आरोलै आदा ओइ बरियालै ओमफ्राय सानसोराङा मालाबानो बिदि लाबोबाय आरे सनु बेबि नोंहाथ' खुसिसो जानांगौब्रा नोंहाथ' लोगोसो मोनगोन ना बा ओमफ्राय आंहाथ' सानै बिबाजै मोनबावबायसो बाजै सासेयाथ' दंफैखायोआनो एबारथ' आदा गिदिरनाबो फैबावबायसो बरियालै बिदानिखौनो जाग्रोबावगोनसै आं बाराबा दे बेबि सना औथ' आनो बेवाइफोरनिखौ मोनजाग्रोबालाय मोजाङानो आरोथ' मोनजाग्रोखासिगोनसो खोमा जोङो बिसिनिखौ ओइ बिदिजों बोरै जानांगौ जाखो बाजै दिनै नोंसिनासो सिगां जाग्रोनांगौमोन ना ओरैनोबा बेसे गोबाव नेबाय ने जागोन फंबाय माथो सिन्था दिनै दे सनु बैसागुआव फैखानोसै ने ओं ओइ बाजै ओमफ्रायो मा जाखो राजा बाजै गिदिराबो मोजांब्रा ने औ आरोथ' बिराद साइज बावनो मालाय ओइ सना बाजैया बिराद समायखागोनबोलै आदाजों बाजै लिंखाबायलै आङो होमबालाय जागोन दे ओमफ्राय जों जिरायलायबाय थादों मालायबा मा बुङो दायो इसामबिलाय मालाय लाखागोनब्रा बेखायनोथ' फैदोंना बाजैया बा आंनि बिदायाबो फसायखुमानानै दंमारोसोमोन ओमफ्राय आंबोथ' एथ' फैबाबो मोनथियाखैमोनलै औरा फंबाय ने माथो सिरि देनजारलै मालाय गावसोरनि खोथा आरो नोंसा मानो बिदि बुंनांगौ थेवबो ब्रा माने एसे मोनथिखाबा मोजां जायोमोन आरोलै थेवबो दाबो बिराद सारप्राइज मोनलायबाय ने जोंहा औथ' आदा नंगौब्रा बा ओमफ्राय आंहाथ' गुमै गोदानखौबो दाबो नुबावालै ओमफ्राय जोंना गुमैखौबो लिंहरसिगोन बुंदोंमोन माथो आइयाबो दि रागा जोंबायना बे मिजिङानोलै साला आंनो खिन्थाबावाखै बेबो बे आरो जाबायसै माथोबा दाथ' बाजैयाबो सानै गुमै सासे बरिया नांखाबायलै गोसोआनो बेदरल' जाबाय थादोब्रा नोङो मोनथिबाय जागोन दे जागोन नोंबो आदाखौथ' माला लायो सोंहैबावनोसै आङो ओमफ्रायथ' फैखानायखौनो थिनहरबा जारला जागोन ने फैखानायखौनो थाङाबा हामसिगौ ने आदा बेनोथ' ब्रा ने फंबाय दे आइजों दसे थांथ'नि आं थाथ' गोसोसो गिनाङालै आंसोखाना होमबाबो नै बिबाजैबो फैबावबायसो आंना डाबल इन्ट्रेस्ट जासिगोन ना औ न'खराव मानियोबोलालाय मोजां जागोन नै मानो मानिया जानांगौ जाखो दिनै नङा माने आय उन्दैया बिबा मा बुङो आंनि जुरि मामा जानला मानला नङाना थेवबो आंनि आइनिफ्रायथ' बांसिन साबसिन दे ओमफ्राय मोजां आइजोंबो थांनांगौ नोंहा बावबायसो नामा बावालै बेहायबो थांखागोन ना ओमफ्रायथ' गोसोआथ' नोंखौबो लांफानो गोसो जायोलै मा खालामबावनो आरोना आं थांबोलाथाय दावरावसो जागोन मेहेर नांथ'ला दे बेसेथो बेबायदि दावराव दावसि खालामबावनो नाङा जाहोनानो बेनो आरोलै अब्लाबो लांगोन आं र' नोंखौ एसे सोलायबा हामसिगौलै आइयाबो सोलायगोन मेहेर मानो सोलाया जानो सानसेब्लाबो सोलायगोन आइनि गोसोआबो दे दसे थानानै थांसैलै आङो ओजोंहाय न'आव थांखासिगोन आइया ओमफ्राय आबौ आबैमोन दंखायो दे नोंबो थाफा मेहेर अब्लासो आइया मोजां मोनगोन दे सानैसोब्लाबो थाफा ओमफ्राय आंखौ जेबो टेनसन लानाङा आंथ' न'आवनो दङ ना मोजाङैनो थाखागोन आङो दे थेंक इउलै बेबि बैयो मा होनोमोनलाय वेलकाम ओइ जानो बुंनो नाङालै रोंथारबाय आंना नामा बुंनायानो आयु मिजिङाबो दाबो फैयासै ओमफ्रायो आइया साम' सायनो थिनदोंमोन आंथ' एसेबां मानि बांद्रायबो रोङा साम'खौबो संनो ओमफ्राय आइयाथ' दा रायथारगोन ना मिथियोब्ला ओरैनो मिजिङासो आंखौ हेल्प खालामबाय थादोंमोन आं मा खालामबावनो नै हा साम' सायनो लानायालाय मा जेरै हाब्बाय थाखो नायगोमोनानै नङा इयो माने मिजिङा दाबो सफैयासैमोन ना नै हा माथो जाखो सफैयालाय ना नोंहा बिनि महरखौ नुवाब्ला खामानियाव गोसोफोरा ज'आ नामा बिदिथ' नङा इयो मा खामानि मावनाय माने गावनि फिसायखौ नागिरनायसो बेलाय आयु हाबाब हा बिदिबालाय बोरै जागोन
संसारा बिहामजो नङा माने थाब फैगोन होनदोंमोन नालाय बेखायनोसो बुंदोंमोन आङो खामानियाव थांदों नालाय एसे लेट जागोन आरो दा फैया बियो दे ओमफ्राय साम'फोरा सायदो थाब संनांगौ आरो सायनोथ' रोंगौ ना आरो संनोलाय नै हामा मोखाङालाय गज्लायनानैसो थाखोलाय रोंमारासो नामासै नोंलाय आइ माने हजों आङो न'आव साम'खौ संफेराखैमोन मा इसोर साम'बो संनो रोंलायला माबायदि बिहामजो जाखोसै थांफिनदोहाय नों बाराखौबा आं हालासोहाय मा जेबो खामानियावनो रोङाल' बेलाय बिमाफ्रानो खुरियाथारखोमाहाय बेखायनो जेबो रोङा फिसाजोआबो नोमाया फोरोङाखै नोंखौ हा आयै नुबाय जोंखौ साम' ओंख्रिखौबो जाहोनो हाबावलासो हनै संनानै माथो जाखो ओमफ्राय रोङा नालाय माथो जाखो फोरोंनांगौसो रोङिखौ नोंनालाय मा एथ' बाथ्रा खोनासङोलै आयै एथ' सिख्ला गिदिर दिनानैनो रोङाबालाय माथो बावाबा नाङा दे जेबो नङा आंनो फोरोंगोन मा होनखो दे होमबा लोगोफोर आंनि थांनायनि समा जालायबाय नै दिनै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों दे आरोथ' बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ ओमफ्रायथ' आंनिफ्राय स्पेशल थेंक इउ ओमफ्राय लाभ इउ आंनि डेलि भिडिअआव 2000 लाइक होगिरिफोरनिसिम आरोना दे जेखियानो जाया लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट बैसागु खाथि सफैनायखाय गोसोफ्रानो एकदम बरियाल' नांखाबायलै आंना उप्स बाय बाय लोगोफोर थांसै आङो दाथ' बाजिबो मोनबावबायना सनामोन गोसोफ्रानो इन्ट्रेस्टल' नांखाबायलै सोरबा थाफानाय मोनबा मोजां जागौमोनलै